खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजि द क्रिएटिविटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। गिबियावनो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जालायबाय। बाथ्राया जादों मोनसे गोनांथार खौरांनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनो आवगायनाय जालायबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव अमर ब्रह्म लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनखौ लानानै बिटिआरनि बायजोआव थानाय सनितपुर, बिश्वनाथ लोगोसे गहपुर बेजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव सोंखारिलुबाय थानाय एबा फिनजाथाय होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों बाथ्राया जोबोद गोसारगासिनो दङ, जेराव अमर ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनाय बायदिब्ला बिटिआर रेकर्डखौ गावबायदि सानै साथामसो थायोब्लानो सावनाय जागौमोन होननानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदोंमोन। जाय बाथ्राखौ लानानै आथिखालाव बिटिआरनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथां अमर ब्रह्मजों लोगोसे दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननि सायाव गोख्रोङै फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनखौ बर'नि जोलैनि हांगार बुंनाय जादों, जेराव बिथांमोनहा बर'खौ उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझारावल' दङ बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिटिआरआव हाबजानायखौ मानो लुबैयाखै, गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिआरआव हाबजानायखौ मानो लुबैयाखै, बेजों लोगोसेबो अमर ब्रह्मआ एफाबां सोमावसारनायनि गेजेराव बहा हाबसोनानै दंमोन आरो दिनैसो मानो ओंखारदों, बबेनिफ्राय ओंखारदों, सोर बिलाय, बायदि बायदि रावफोरखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। भिडिअखौ जों नायलांसै बिथांमोनहा मा बुंदों। बेबायदिनो गुबुन गुबुन समाव बुंबोबाय थादों आरो सासे नङा सासे बेबायदिनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों फिनजाथाय होबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। दिनैनि फिनजाथायखौ जोङो नायनानै लानि। बे बाथ्राखौ आं बावैसो सिगां निउसाव आंबो मोननानै आंहाबो गोबां दुखु नांदों। मा होनो जोंथ' जिउआव बड'लेण्डनि जेसेबां मुभमेन्ट जादों जों लोगोखौनो मोनफेराखैमोन, जाय मानसिखौनो अमर ब्रह्म ना मानानै जों मुंखौ मोनगासिनो दङ। दिनै बे अमर ब्रह्म होननाय बिथाङा बबेनिफ्राय ओंखारफैनानै दिनै बे बाथ्राखौ बेफोरबायदि मोनसे बिटिआरनि जिथु एग्रिमेन्ट माबा खालामनाय बे जिथु लेखाखौ सावनो ओंखारलायनो हाखो, मा हिसाबै बिदि मिडियायाव होनो हाखो बिथाङा सावनो होननानै। दा बिथांखौ जोङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै जों गामियारिनि जानानै जों दुखु मोनदों आरो दुखु मोननानै बिथांखौ बुंगोन जोङो बिथाङा बे बाथ्राखौ गोख्रैनो लेखा सावनायनि जि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा बेखौ थाबैनो उथायना लानांगौ होननानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय आं बेखौ गुरै बुंनाय जाबाय। दा जि आं दहाय बुंलांदों बिथांखौ जिथु सावनायनिफ्राय बिथाङा जिथु बाथ्रा होदोंमोन, सावनायनि लेखा सावनायनि बाथ्रा बुंदोंमोन, बिथाङा बेखौ थाबैनो उथायना लानांगौ। आरो जोङो बुंगोन बै समावबो जिथु मा मायथाइयावमोन जोंनि बिटिसि जिथु बिसि जिथु एकर्ड जादोंमोन, बै बिसि एकर्डआवबो जों सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ बा जों गोबां इथिंनि सानजानि जों डिस्ट्रिक्टआव थानाय बर'फ्रा दिनै नोंथांमोननि जिथु बिसि मोननायाव बेयाव जेबो अजद गैयामोन आरो जेबो बाथ्रा बुङाखैमोन। दिनै जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि मोनसे सिमा बारायनायाव नोंथाङा मानि एसेबां गावखौनो मा साननानै दिनै बेफोरबायदि लेखा सावलायनो ओंखारखो, ना जोंनि सिमा बारायनाया जोंनि बर'फ्रा हाबदेरनाया नोंथांनि माबा मोनसे खहा जागोन नामा, ना बे हा जिथु सिमा बारायना नोंनि जुमा नोम्फानि माबा मोनसे सम्पति थांगोन नामा। दा बे हिसाबै आं नोंथांखौ गोख्रैनो आं सनितपुरनि जानानै बुंहरगोन दि नोंथाङा बे जाय बाथ्राखौ बुंदोंमोन नोंथाङा बे बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा बेखौ उथायना लानानै जों जाथि हिसाबै बर' हिसाबै जोंनि गासैनियावबो निमाहा बिनांगोन होननानै आं नोंथांखौ गुरै खावलायो।